Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आं मोजाङैनो दं ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोथारिया बिसागौ जाबायमोन आरो ओमफ्राय दिनै लाबोलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांदो आरो ओमफ्राय आङो बहा थांनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ ओंखायनो आङो जाथ'ला आरो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर दा आङो सहैबा डाइरेक्ट खोन्थानोसै दा गारि गाखोनोसै लोगोफोर लोगोफोर जों दायो मोनफैबाय आरोना Guslia hah? Erpila huri bisbat naini bisbat ni biting लाखांबाय दायो नै थांनो नागिरफिनबाय ओमफ्राय मा दं नोंथांमोन एसे शेयार खालामना होनि आं नै बिबारा वाव नायलाय जि साइसखा माबा नै गेलेग्रा गेलेगिरिफोर दंलाजोबो फुला फुथुलि माबा माबि नै मोजां मोजांथार नुयो टिचार्स डेनि बरियानो नैबेबो न'आव साजायनो मोजां मोजांथार Terus kata aku mana? Karena yang siapa nih ini kan satu jual, hah? Salah salah sih dengan sih. Salah. Ini beda. Kita cuma pulang. Teman itu lah ada lagi pergi. Bukan tak pernah sulit aku jawab itu. Nih, nak tu lepas saya indah, tak kebah. Ani dong balada aku ni, ni yang macam mana tu? Kalau kita ungkap kan ni ya. Lega forsan ada aino hampir segala ada. Ni lega forsan tu bah. Ibarat macam panan dong thari ada. Ice cream sanse yang ada lega for. Apa hendak begini? Tentang sini. Terus tinggal ni layu sama. Bar. Logoफोर ओरैबायदि अखा हानानै ब्लगखौनो बानायनोनो मोनासै आङो दासो नै ड्रेस चेन्ज खालामखांनानै दासो आङो स्टार्ट खालामफिनबाय भिडिअखौ ओमफ्राय दा जोङो बाजारनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो आबैमोननावहाय अमा सिथारदों जों बेखौ जानो थांगासिनो दं आरो भिडिअआनो खेबस्लाबनोनो मोनासै आङो बारा मानसिफोरबो दं नालाय ओंखायनो खेबासै आं बारा भिडिअखौ नायलांबावदो एसेबाव आबैमोननाव थांनायखौ आङो बेदर जानायखौ एसे शेयार खालामसै Tadi logoफोर आङो साहा फुदुंदों आबैमोननोहाय साहा फुदुंगासिनो दं आं दायो हा खोनायाखै औ बेदरा दाबो मोनाखै आरोना लोगोफोर संगासिनो दङ थाव लोखिथाव आरोना लोगोफोरनि लाल साहासैबो